मिडियाआव हगारगासिनो दङ बेसेबां जों मावदों मावाखै ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ सोरखौ लोगो हमदों सोरखौ लोगो मोनाखै जिखि जाया जोंखौहाय बुंदों। खुलुमबाय रायजोफोर। गरिला जुनार बायदि जोंनि बर' लाइमोनफोरा हाग्रा गेजेर गेजेर खारथिं बारथिं बिफां साफोरावनो हर सान दैथायहरदों जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय मोनसे आफादाव दिनैसिमबो जगदान जानानै दं। नोंथांमोना बे आफादखौ मिथिखाबाय जानांगौ। जुदि मिथिया आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायना खोन्थालांगोन। जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनैसिम गोबां आफाद दाबोबाय, नाथाय मोनसेबो आफादा 100% साक्सेसफुल खालामबोनो हायाखै। दिनैसिम आफाद दादों सारेन्डार जाबोदों, आफाद दादों सारेन्डार जाबोदों। 2020आव NDP-फोरखौ सारेन्डार खालामना फज'ना दोनबाय। बेनि थाखाय बर'नि खामानिया आद्रा जानायनि थाखाय बे 2020 सनावनो गोदानै मोनसे आफाद दादोंमोन। बे आफादनि मुङानो जाबाय NLFB ना। नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानांगौ NLFB-नि आफादखौ। बिनि दैदेनगिरिया सोरो गासिखौबो निस्सय नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ। दिनै बिथांमोना 4 बोसोराव आगान सुरबाय, नाथाय 4 बोसोराव बिथांमोना मा मोनखो, मा खोमानांखो, बेसेबां खस्थ'यै सहायनानै थानांगो, बिथांमोना केम्प दंना गैया, बिथांमोना बेसेबां गासैबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना लानो हागोन। बिथांमोना हाग्रायाव गरिला जुनारफोर बायदि खारथिं खारथिं बिफांसाफोरावनो हर थालाबायनानै जिउ खाङो आरोना। सोरनि थाखाय? जोंनि बर' हारिनि थाखाय। दा बिथांमोनखौ खामानियाव हेफाजाब होनो थाखाय जोंनि बर' रायजोफोरा बिसोरजों सापर्ट दंना गैया, बिसोरनि बेफोरबायदि गोदान आफाद दानानै मावनाया मोजां जादोंना जायाखै, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बिथांमोननि ग्रुपआव दा दिनै बारा गैया 439 जन बिथांमोननि आफादाव दङ आरोना। बिथांमोननि आफादनि दैदेनगिरियानो जाबाय एम बाथामोन। दा एम बाथाखौथ' दाख्लैबावै जियालाव लांनायखौ नोंथांमोना नुखाबाय। दा बिथांमोना NLFB-निफ्राय सासेल' जियालाव दोङो आरो बाखि गिता जि दोङो NDP-फोरनिफ्राय दोङो। दा बिथांमोना सरकारनियाव रिकुवेस्ट खालामदों CM-जों रायज्लायनायनि बिथांमोना सेस्था खालामनाय दं, नाथाय हायाखै। बेनिफ्राय बर'निफ्राय एसेल' सुबिदा मोनो जेन गावसोर थानो थाखाय केम्प मोनो, बेफोरबायदि खोथाखौ रायज्लायनो थाखाय बिथांमोना निउसनि गेजेरजों फोरमायना होबाय आरो। दाखालि बिथांमोना सासे गावसोरनि सोद्रोमा थैनायनि मुंख्लं सानखौ फालिनायनि गेजेरजों बेफोरबायदि खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों निउसजों बिथांमोना फोरमायना होबाय। दा बिथांमोना मा बुंलांगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। जेरै जोङो सिगां फालिबोनाय बायदिनो थिग बिदिनो जों फालिबोगासिनो दङ। जेरै जोंनि फ्लेग हस्टिं, ओमफ्रायो बिनिफ्राय जों दा इन्ट्रेक्सन खालामगोन केरेसफोरजों, बेनो आरोखि। जेरै सिगां जों खालामबोदों बिदिनो खालामगासिनो दङ। बथ उदालगुरि प्लास क'क्राझार। उदालगुरियाव फालिदों? औ फालिदों, उदालगुरियाव फालिदों। आथिखालाव माबायदि सोलिनानै दङ NLFB-नि जा सावरायनाय बिथिंफोरा माबायदि सोलिनानै दङ? माखासे जिनिसखौ डाइरेक्ट बुंजोबलाय लाङाब्रा, जिखि जायानो जाथों दामानि जों ससियेल मिडियाआव हगारगासिनो दङ बेसेबां जों मावदों मावाखै ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ सोरखौ लोगो हमदों सोरखौ लोगो मोनाखै। जिखि जाया जोंखौहाय बुंदों बे थाबैनो जोंनि इसुसफ्रा सल्भ जागोन होननानै। प्लास जोंनिया जेलाव दंबावो बुंनांगौआ सासे, प्लास NDP-फोर दङ। दा बिसोरखौ प्रसेस खालामगासिनो दङ होननानै जोंबो मिथिदों आरोखि। बारा डिटेल्सखौ आं मिडियाआव बुंला। बेथ' दिनैसिम 4 बोसोराव आगान सुरबाय NLFB आफाद हिसाबै माबायदि सोलिनानै दं नोंथांमोना? खस्थ'आथ' मोनखायो सोमावसारनायाव, एसेबो मोनो समाव, बुरजाबो मोनो समाव। दुखु सुखुआथ' सहायखानांगौखा। 4 बोसोर जालांबाय, बुहुद दुखु सहायबोनांबाय। प्लास गेजेर ससेयाव माखासे ग्रुपआ सहैनाय नंला खोमा थांखियाव साननानै गारनानै थालांबाय। अब्लाबो माखासेया जों जानाखि दंबावो थालांदों। दा जों गोख्रोंसिनाव गोख्रोंसिन जाबोनो हाफिनदों आरोखि। गेजेर ससेयाव जोङो एसे माबा जाहांबायमोन, खिन्थु दा स्ट्रंआव फैफिनबाय आरोखि। गेजेर ससेयाव मा खालामदों माखासे जोंनि ग्रुप, बिसोरो आफादखौ सिफायनो होननानै थांदोंमोन। बे गावसोर आफादाव मावनो गोसो गैयालाय थांदो होननानै जाहोदों आरोखि। खिन्थु जानाखि दा थालांदों, बे जों थांखियाव सहैजासिम जों थाबाय थागोन आरोखि। 439 जन दंबावो, बेखौ जोङो गभर्नमेन्टनो अलरेडि हैबाय। दाख्लै जोङो DGP सारनो हैदों, हिरेनाथ सारनो। दा बेखौ भेरिफिकेसन खालामफिनसिगोन आरो जानाखि मोननांगौ मोन्थाय दङ, रिहेबिलिटेसन मोननांगौ दङ, गासैबो 439 जनाबो मोनगोन।
समानै मोनगोन आरोखि सोरबा लिडारा बांसिन मोननांगौ बे नङा सोरबा केडारा बांसिन सोरबा मोननांगौ सोरबा मोननाङै बे गैया आरोखि समान मोनगोन जानाखि सिगाङाव NDB-फ्राव मोनखानाय दङ बिसोरबो मोनगोन जों समानै रानना लागोन आरोखि जिहेतु दा नोंथांमोननि केम्प गैया अर्गानाइजेसननि खामानि मावनायाव बा केडारफोरनि थानाय जानाय बा माबायदि जोंनियाव बेखौथ' मा होननो जोंथ' दा गरिला बायदि थायो नालाय माने जोङो मोनसे जायगायाव थाथेरा जोङो फ्रागमेन्टेसन बायदि थायो आरोखि जेनेबा जोंनियाव दा एप्रक्सिमेटलि 25टा to 30टासो माने फिसा फिसा जायगा जों बानायनानै थादों जों द' लकेसनखौ सोलाय सोलाय थाबाय थायो आरोखि जोंनि अर्गानाइजेसन खामानि मावनायाव जेबो सुबिदा हेंथा गैया आरोखि थारमाने जों प्रसेस खालामजोबनो हायो आरोखि माने जोंनोथ' आरो हाग्रायाव थाबाबोथ' माथो नांगौ लेपटप गंसे नांगौ आरो मबाइल गंसे नांगौ नङा होनबा दा बेबायदिनो रुम फिसा लाबाय बेयावनो जों थायो आरोखि डेजिगनेटेड केम्प हिसाबै थानो मोनफिननाय नङा जोंथ' सानदों एबारहाय थारमाने CM सारखौ जुदि लोगो मोनोबा दा बावैसोनो लोगो हमनो होन्दोंमोन दा दाख्लै सिगां खनसेयावबोथ' फेलें जादों एबारहाय किबा जाने राइट टाइम जादों खोमा बेहायनो लोगो हमोबा जों बुंगोन कि केम्प होफिननो हायोबा मोजां होननानै मानो होनबा केम्प गैयाबा जोंबो सेंग्राफोरखौ मेनटेनेन्स खालामनो एसे उसुबिदा जायो आरोखि सोरबाया बहाबा थानानै मा मावगोन मा मावा बेखौ माने हमस्लाबनो हाया नालाय दा जुदि केम्पखौ मोनफिनोबा मोजां जागोन आरोखि जोंबो CM सारखौ जों बुंगोन केम्पखौ जोंनो होफिन जेब्लासिम जोंनि थांखि सहैयागौ मानि जेब्ला जोंनि थांखियाव सहैगोन अब्ला जों अट'मेटिकलि जों डिजल्भ खालामनानै केम्पखौबो नागारना फैफिनगोन जोङो